नै बेखौनो बुङो जे जों सरकाराव फैनायनि सिगाङाव जों बुंदोंमोन जे परिबर्तन दरकार प्रमद बर'र सरकार दिनै परिबर्तन जाबाय बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि उनाव नैबे ओनसोलाव सोलोंथाइ बिथिंजों गोबां जोंनि गोरों गोरों लेखा गोरों आरो थाइसेबो थाखा फैसा लायाब्लासिनो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय गोरों गोरों जाय बिथांमोनखौ जोङो मैया 1400 जन व्यक्तिनो एपइन्टमेन्ट होबाय आरो दिनै उदालगुरि सार्कोलनि सिङाव थानाय उदालगुरि सार्कोल सिङाव थानाय माजबाद सार्कोल आरो उदालगुरि सार्कोल बाहाय हानि कागज लेन्ड पाट्टा दिनै 300निबो बांसिन व्यक्तिफोरनो दिनै हानि पाट्टा कागज राननानै होनाय जादों गतिके जाय बिथांमोना दिनै हानि कागज पाट्टा मोनदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हामग्लायनाय बावहरदों गोबां बोसोर नैबे ओनसोलाव हा गैयाब्लासिनो जोंनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरा गावनि न' बां दैदेनदोंमोन रायजो संसार जादोंमोन दिनै जोङो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय जोंनि बिटिआरनि हानि माने लेन्ड एन्ड रेभिनिउनि इएम रन्जित बसुमतारीनि दैदेननाय बेहाय दिनै जोंनि 3.5 बोसोर बुंनांगोन जोङो जे 1 बोसोरखौ जोङो कर'नानि थाखाय मावनो हायाखैमोन 1 बोसोरखौ जुदि गारोब्ला दिनै 3.5 बोसोर जाबाय बे 3.5 बोसोराव अनलाइन बेबस्था अफलाइन बेबस्था गासै 2,80,000निबो बांसिन व्यक्तिफोरनो हानि समस्याखौ समाधान खालामनानै होनाय जादों किन्तु थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि सरकाराव मात्र 1600 जन व्यक्तिफोरनो हानि समस्याखौ समाधान खालामना होदोंमोन दिनै बेखौनो बुङो रायजो राजाफोरा जे थारैनो प्रमद बर'नि सरकार फैनाय लोगो लोगो नैबे ओनसोलाव हानि समस्याया समाधान जादों नैबे ओनसोलाव कारापसना गैया जादों नैबे ओनसोलाव थाइसेबो थाखा गैयाब्लासिनो साकरि मोननो हायो नैबे ओनसोलाव प्रमद बर'नि सरकार फैनाय लोगो लोगोनो गोजोननि थासारि फैदों आरो सोलोंथाइ बिथिं गेलेनाय बिथिं गासैबो बिथिंजों बिटिआर ओनसोला लासै लासै जौगाबोदों गतिके आं थारैनो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर होयो नंखाय नंगौना नङा मिशन बैसुमुति 1.0 मिशन बैसुमुति 1.0 बेहाय जुदि नोंथांमोना नायो जे बेहाय डिसप्ले खालामनाय मिशन बैसुमुति अखौ नोंसोरो जुदि दिनै बे एप्सआव बेहाय जुदि नायो 1 लाख मिशन बैसुमुति अ माने 1.0 बाहाय थांनानै बे एप्सआव थांनानै जुदि नायो नोंथांमोना नुगोन जे बाहाय गासै 1 लाख माने 1,62,200 सामथिं व्यक्तिफोरनो अनलाइन बेबस्थाजों समाधान खालामना होनाय जादों बेहायनो अनलाइनाव 1,62,200नि बांसिन व्यक्तिफोरनो बियो समस्याखौ समाधान खालामदों बिनि बादै माखासे अफलाइनजों जेरै लेन्ड एडभाइजारि बर्ड जिरायनानै सोरबाया व्यक्तिगत भाबै बेबायदि खालामनानै जोंहा मोनबा जिल्लायाव बेबायदिनो गोबां लेन्ड एडभाइजारि बर्डनि गेजेरजों मा खालामदों जे समस्या हा गैयै व्यक्तिफोरनो हानि समाधान होनाय जादों गतिके जाय बिथांमोना मेगना खाना जाय बिथांमोना अनलाइन बेबस्था नायनो रोङा बिथांमोननि खुगानिफ्राय हाया बेबायदि खोथाया ओंखारगोन गतिके बियो आं थगायनाय बाथ्रा नङा आं ओरैनो बुंनाय बाथ्रा नङा बियो प्रेक्टिकेल जे नोंथांमोना जुदि मिशन बैसुमुति एप्सखौ खुलिना नायो अब्ला नुनो मोनगोन गतिके आंनि बुंनाया बेनो जे गोबां बेरेखा दोलोनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोना सरकारनि मोजांखौ माब्लाबाबो बिथाङा लुबैया दिनै सरकारा गोबां नैबे ओनसोलाव जौगानाय नैबे ओनसोलाव हानि समस्या बेखौ समाधान खालामबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो
हानि समस्याखौ समाधान खालामगोन जे मिशन बैसोमुथि 2 बाहायबो दोङो दिनै जे पिजिआर भिजिआर जाय बिथांमोना गोबां बोसोर बाहाय रायजो जानानै दंमोन बिथांमोननो दिनै 1 बिगा हा होनायनिबो बेबस्था खालामनाय जादों आरो मिशन बैसोमुथि 2 नि गेजेरजों अनलाइन बेबस्थानि गेजेरजों हानि समस्याफोरखौबो जाय बिथांमोना समाधान खालामनो हानाय गोरलै मोनसे बेबस्था दिनै बिटिआर सरकारा खालामनाय जादों दिनै मोननै सार्केलाव होनाय जादों दिनै उदालगुरि सार्केल आरो माजबाद सार्केल बे उदालगुरि आरो माजबाद सार्केलनि गेजेराव जाय बिथांमोना हा गैजा रोङामोन बिथांमोननो दिनै 300निबो बांसिन व्यक्तिफोरनो दिनै हानि समस्याखौ समाधान खालामबाय आरो बिथांमोना दिनै पाट्टा मोनलांसिगोन किसुमान खेत्रआव हानि जुदि सोरबाया थाखा फैसानि लेनदेन खालामदोंब्ला आं बुंगोन जे सोरबाया ओरैनो बुंस्लायस्लाय जोंनो प्रुफ हो मोनसे प्रुफ हो लोगो लोगो जाय मण्डला हा फैसा लादों जाय सार्केल अफिसारा फैसा लादों बिथांमोनखौ जुदि जोंनो प्रेक्टिकेल जुदि जोंनो प्रुफ होनो हायो बिथांखौ जोङो 1 मिनिटबो बिथांनि साखरिखौ जों दोननाय नङा बेखायनो जोंनो जाय बिथांमोना प्रुफ होनो हागोन बे मण्डलानो जा सोरबा सार्केल अफिसारानो जा जों मालाबाबो बेखौ सहाय होनाय नङा बिथांमोनखौ जों मालाबाबो नायनानै थानाय नङा बिथांमोननि साखरिखौ जोङो सासपेन्ड खालामगोन बे आंनि बा जोंनि बिटिआर सरकारनि मोनसे गोख्रों सिद्धांत मैया लेखा गोरों सुबुं बिथांमोननो मोनसे गोजोननाय रादाब गोबाङा दिनै मदद दैखांदोंमोन थाखा फैसा माबा मोनसे लेनदेन जायो बायदिसिना नाथाय बिथांमोनाबो दिनै मैया नोंथांमोननि आखाइजों दा बेनो जोंनि लुबैनायमोन आरो बिनि थाखायनो जोङो सरकाराव फैदों जोङो सरकाराव फैनानै माबा मोनसे गोदान माबा मोनसे परिबर्तन खालामनो हायो नामा राजनितिखौथ' बयबो खालामो गतानुगतिक राजनिति खालामनो थाखाय जों राजनितियाव फैयाखै गतानुगतिक जोङो सरकार सलायनो थाखाय सरकाराव फैयाखै दा बेखायनो जोंनि परिबर्तना बेनो जे थाइसेबो थाखा लायालासेनो जों माबायदि गोरों व्यक्तिफोरनो साखरिखौ होनो हायो कारन हिउमेन रिसोर्स सुबुं धोन दानाय नैबे जोंनि टिचारफोरखौ जुदि जोङो थाखा फैसाजों सोमोन्दो लाखियो अब्ला जोंनि भबिष्यत जोंनि सुबुं धोनखौ जोङो नस्थ' खालामनाय जागोन जोंनि थांखिया बेनो जे इयुनाव जोंनि 50 बोसोर 100 बोसोराव जाहाथे जोंनि इयुन जोलैया मोजां जायो बे बुस्थुखौ नायनानै जोङो दिनै जोंनि ओनसोलाव थानाय गोरों गोरों गथ'फोरखौ थाइसेबो थाखा लायाब्लासिनो बेबायदि साख्रि होनाया जोंनि थांखिमोन आरो बे थांखिया दिनै मोगथां महर मोनबाय जाय बिथांमोना साख्रि मोनबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेसुलेसन जासियो थेंक इउ